क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमा सिंनि खासियाबारि बाजाराव थानाय जातीय जुब कम्पिउटार साक्षरता मिशन खासियाबारिया आगस्ट दानाव गोदानै मुं थिसननाय फरायसाफोरनो बेसेन लायाजासे गंफा गोदान कम्पिउटार राननानै होदों। बेबायदिनो सेप्तेम्बर दानावबो गोदानै मुं थिसननाय फरायसाफोरनोबो बेसेन लायाजासे कम्पिउटार राननानै होगोन होननानै फोरमायदों JYCSMनि सामलायगिरि राजकुमार बसुमतारिया। राजकुमार बसुमतारी बिथाङा लोगोसे गावनि फसंथानाव मुं थिसननाय फरायसाफोरनो बेसेन लायाजासे इयुनावबो जाहाथे कम्पिउटार राननानै होनो हायो बिनि थाखाय रायजो राजा आरो फरायसाफोरनिफ्राय अनसायनाय हास्थायदों। गोसो गोनां फरायसाफोरा रोखायै मिथिनो थाखाय 6900240067 मबाइल नम्बराव सोमोन्दो खालामनो हागोन। थङा जाबाय खासियाबारि बाजार, पस्ट अफिस खासियाबारि PS गसाइगाव, जिल्लाया जाबाय क'क्राझार, पिन नाम्बारा 78336। ओमफ्राय एबारना कारिना नार्जारी, डॉटर ऑफ संतोष नार्जारी। ओमफ्राय बिजिता लाहारि जयसिका नार्जारी, ini tak ada Jessica. Jangan masuk. Robinanda Raba.